नि जेनेखि फुल डिटेल्सखौ मिथियोबा खोन्थाहरलाय। हाबा जाजेननायनिफ्रायनो बिबारियै नोंसोरो मालाबाबो गुबुननि हारिजों हाबा फुरा नाव खाथायाव गंनै बिबारियै लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायना एसे मिथियो जानांगौ बेयो मा दा मोनसे गय बागानाव माने सोरबा माबा दख'ना माबाखौ गारना फैदों होनना दा नोंथांमोना आंखौनो एसे सर्टलि शेयार खालामदों आरोना जोबोद सोमोनांथाव आरोना जुदि बाथ्राया रियेल मारबा आरोना दा नैबे भिडिअ दा नोंथांमोना आं कमप्लिटलि होगोन भिडिअ माबासा नोंथांमोना खोनासंबानो जाबाय दा नायबानो जाबाय भिडिअ माबायदि गिबियाव नै मोनसे भिडिअखौ नायना लाग्रो बिनि उनाव नेक्स्ट नै मोनसे भिडिअखौ जों सावरायगोन दा नायग्रोदोंबा भिडिअखौ माबायदि जालाङो। नै लोगोफोर आंनि गय बारियाव दाख्लै आं गांनै दख'ना देखायदोंमोन ना नैबे खोलानि गांसे ओमफ्राय नैबे गांसे दा मैया नैबे गांसे आरो नैबे गांसे बे गांनैया आरो एरदेरबावबाय आरोना नै दख'ना माने गयबारि ओरैबायदि गोजान जायगा बे माने हौरैजाय गिलाजार नुहरो आरोखि बेसेबा गोजानजों दै मोनसे दङ फिसानो ओरै थांनाय खोलाहा थांनाय ओमफ्राय ओरै गासिबो बेसेबा गोजानजों बैयाव बागान दं ओमफ्राय ओरै गिदिंजोबनानै ओरै बेहाय ओरै दै मोनसे दंबावो बे दै बारनानैसो गामि ओमफ्राय ओरै बै सेराव मोनसे न'खरनै दं आरोखि बे न'खरनैयाबो नुहुरस'खाया बेसेबा गोजान जायो ओमफ्राय नै फैनानै बेहाय दुब्लि गेजेरथारावसो आरो बे माबाया गयबारिया दा बेवहायनो इसे गोजाननिफ्राय मा आखल जाखो मा खालामनाय जाखो गांनै दख'ना बेनिफ्राय बे गांनै आरो नै मैया गारफैनाय गांब्रै जाबाय दा बे गांब्रै दख'नाखौ आदसा सोरबा सिनायोबा खोन्थाहरलाय लोगोफोर दा बेयो सोरबा सेंग्रा सिख्ला गारफैनाय ना सोरबा फाग्ला फाग्लि गारफैनाय ना सोरबा अजा दायना सोलोंनानै गारफैनाय ना मा सिनायबा कमेन्टआव खोन्थाहरलाय लोगोफोर आरो बे आखला मानि थाखाय खालामदों बेखौ खोन्थाहरलाय बयबो अननानै सोरबा मिथिगौबा बिनि जेनेखि फुल डिटेल्सखौ मिथियोबा खोन्थाहरलाय। होमबा लोगोफोर भिडिअआथ' जोबोद साननो गोनां नङा होमबा लोगोफोर दा जाथाया नंमारगौबा जुदि बे साननो गोनां आरोना दा गय बागानाव माबायदि दख'ना गारना फैदों दोनना नङा होमबा लोगोफोर दा जागायाबो गोजान होनना बुंदो बेनिफ्राय आसलथे बर' हारियाव जोंनिया मा सोलिबाय थाग्रा जाखो दानिया माने मोनफा मोनफा माबा भाइराल माबा माबि जानाय जाथाय बहाबा हाबि जाबि दा नैबे जोबोद साननो गोनां नङा होमबा लोगोफोर दा बाथ्रायाथ' जास्ट माने माबा आरोना बेखायनो आं नोंथांमोननो एकदम सर्टलि आपडेट होबाय आरोना आपडेट होबाय थायो नालाय भिडिअ बेखायनो नोंथांमोननो बेखौ माने सोमोनांथावखाय एसे माने होबाय आरोना माबा आपडेट होबाय आरोना बेनिफ्राय जोंनिया बिबारि फाग्लिया मा बुंना लालायखो दा नै लोगोफोर आं नोंसोरखौ मोनसे खोथा बुंनो सानो आरोना नोंसोरो मालाबाबो गुबुननि हारिजों हाबा दाजा आं जेरै फस्थायनाय बायदि फस्थायगोन मिथिबाय नै दैज्लां बोथोरा सफैलायबायसो ना हाबा जाजेननायनिफ्रायनो ना अमा बेदर मोनजादों ना एम्बु बेदर मोनजादों ना साम' ओंख्रि मोनजादों ना सबाय ओंख्रि मोनजादों ना अनला ओंख्रि मोनजादों ना एम्बु बेदर मोनजादों जेबो मोनजाया मिथिबाय गुबुन हारिफोरजों दा हाबा जाखा जोंनि हारिनि ओंख्रिफोरखौ मोनजाखानाय नङाबो बेसे जानो लुगैयो आङो थेवबो मोनजाया मिथिबाय। आंबो गुबुन इउटुब चेनेल सोंदों दे सोर एगारदों नै एन्टनि नार्जारिया बे मोनसे भिडिअ बानायदों बेनाव नुदोंमोन आं आरो फेसबुकाव नुदों आङो ओमफ्राय बे पेजाव गावनियाव दानबाय बेयो बे भिडिअखौ दा जाय एगारदों आं बेखौ दानिफ्राय बे बुंनाय भिडिअखौ आङो एसे ओरैनो फानि टाइप बुंदोंसो नामा बियो बेबायदि नांदों आरोना आरो अरिजिनेलबो जानो हागौ जायखिजाया राइट आरो बाथ्राया ना नों गुबुन हारिजों जादोंबा इसेबां नों बर' हारियाव जिखिनि जायो लोङो बेखौ मोनजाजोबो आरोना नों साम' खांख्राइ ना बायदि नाखौथ' मोनजागोन जेनेबा नों लकेल बायदिसिना बर' हारिया मा जायो ओंख्रि साम' ओंख्रि सबाय अनला खारै बेफोरखौ नों इसेबां गुबुन हारियाव बर'नि बायदि मोनजानाय नङा आरो मोनजागोन नों मालाबा खनसे खननै मोनजागोन बेबायदि आरोना दा बेबायदि बुंदों आरोना बिबारिया गावनो फेसबुक पेजनि गेजेरजों बुंदोंमोन ओमफ्राय आं नायदोंमोन गाव दानबाय आरोना बुस्थुआ ओमफ्राय दा बेनो भिडिअखौ नोंथांमोननो सर्टलि शेयार खालामदों आंबो दा गुबुना एसे बाय मोजांसिन बुंदों आरो नायनोबा नायनो हागोन एन्टनि नार्जारि हेगारदों आरोना दा आङो नोंथांमोननो बेखौनो सर्टलि बुंदों दा आं जायखिजाया आरोना सानना लादो बियो फानि बुंनाय बायदि मोनदों आरो जानोबा अरिजिनेल दा जायखिजाया दा इयुन जेनेरेसननिया गुबुन हारिजों थाङोब्ला एसे जों बर' हारिया बाय मारैबा नांखायो आरोना दा बेखिनि आरोना भिडिअ लोगोफोर।